सिगाङाव बयखौबो खुलुमबाय लोगोसे आंनि डिजिटेल बड' इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायग्रोबाय आरो गासै नायगिरिफोरनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। दिनैनि भिडिअ आं APDCL नि इलेक्ट्रिक बिलखौ माबोरै पे खालामो बेखौ पे खालामनानै दिन्थिगोन। भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम स्किप खालामालासे जोबजासिम नायबानो नोंथांमोना रोंगोन इलेक्ट्रिक बिलखौ गावनि मबाइलजों माबोरै पे खालामो। भिडिअखौ जागायजेनसै। आं फनपे एप्सखौ खेवना लानोसै। जाय बिथांमोना फनपे एप्सखौ मिथिया बियो मा जिनिस बिथांमोननि थाखाय आं उनाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैगोन। उननि भिडिअआव आं फनपेआ मा बेखौ माबोरै इउज खालामो आरो मानि थाखाय नांगौ आरो बेयाव मा खालामनो हायो बेखौ दिन्थिगोन। दा आं एसे देखायनोसै। बेजों नै फनपे एप्सजों मबाइल रिचार्ज खालामो, DTH नि इलेक्ट्रिक बिल आरो गोबां माबा माबि दं। नै बाइकनि कारनि इन्सुरेन्स बायदिसिना खालामनो हायो। आं माखासेखौ उनावहाय उननि भिडिअआव खोन्थानोसै। दा आं इलेक्ट्रिक बिल होनो नागिरदों नालाय ओंखायनो इलेक्ट्रिसिटियाव सोबाय आङो। ओमफ्राय नैबाव आंना पेन्डिं जाना दं ओंखायनो गोजौआव देखायदों। नैबे आंनि बे गाहायाव सेरनोसै। आसाम पावार डिस्ट्रिबिउसन कम्पानि लिमिटेडआव आसामनि नालाय ओमफ्राय नैबे गोजौआव कनजुमार नाम्बार होनो हासिगौ। आं कनजुमार नाम्बारखौ फिलआप खालामखांबाय। बिनि उनाव दाना कमफ्रामाव सोनोसै। ओमफ्राय नैबाव ओंखारबाय। नै कनजुमार नामा सोरनि नामाव दंमोन बे ओंखारबाय। ओमफ्राय बिलनि डेट ओंखारबाय। ओमफ्राय नैबाव पेमेन्टआ बेसेबां जादों, बिला बेसेबांमोन बिनि ओंखारबाय। डिउ डेट ओंखारबाय। ओमफ्राय दाना प्रसिडआव सोंसै। प्रसिड टु पे। दाना नै माजों पे खालामो, वालेटजों खालामो ना बेंकजों खालामो। आं दा बेंकजों खालामसै। वालेटआव आंना बेलेन्स गैया ओंखायनो बेखौ पेआव होनोसै। सक्सेसफुल जाबाय नै पेमेन्टआ। मेसेजबो हाबबाय। सक्सेसफुल जाबाय। पेमेन्टआ सक्सेसफुल जाबाय। दिनैनि भिडिअखौ नायखांनायनि उनाव नोंथांमोनाबो गावबा गावनो इलेक्ट्रिक बिलखौ पे खालामनो हासिगोन। नै माबा मेसेजबो फैबाय APDCL निफ्राय। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। थेंक इउ।